कास्टम बसुमतारीजों रुजुजानाय बर' समाजाव मानसियानो गैया। बिथांनि केरेक्टारा माबायदि आइजोनि केसनि थाखाय बियो एबसुजों एक्सपेल खालामजादों। हाग्रामाया बर' हारिखौ फानदों ना जोंनि प्रमद बर' बिथाङा बर' हारिखौ फानदों नोंथांमोना बिजिरना नाय। बर' अना-बर' कनफ्लिक्ट लाबोनानै जे बियो अना-बर' मोनसे सृष्टि खालामनानै अना-बर'फोरखौ एमपिआव हरनानै गाव सिफ जानानै थाबाय थादोंमोन। जाय एनडिपिफ्रा 34 बोसोर सोमावसारनायनि उनाव मोनसे एकर्डनि गेजेरजों सान्थि गायसननो नागिरदों। बे सान्थिखौ बियो फोजोबस्रांनो थाखाय एकर्डनि बेरेखायै केस होदों। माने ओरैबायदि खिब्रमा जे कास्टम बसुमतारीखौ बसुमतारी ना बिना कास्टम बसुमतारीजों रुजुजानाय बर' समाजाव मानसियानो गैया। बिथांनि केरेक्टारा माबायदि आइजोनि केसनि थाखाय बियो एबसुजों एक्सपेल खालामजादों। आरो गोबां दंबावो आं बुंना जायखौ जों खिब्रमाजों रुजुयो। गतिके 125 एमेन्डमेन्टआ मा बुस्थु बेखौ सावरायग्रोथों, गाव स्टाडि खालामग्रोथों, बेनि उनाव बे बुंथों। दाखालि माबा माबि बुंलाबायनाय खोनादों आंबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों। जाय कास्टम बसुमतारीया बिथांनि हान्जाया दिनै जोंनि बिटिआर एकर्डखौ केस होदों। बिथांमोना केस होदों। बिथांमोना बे 125नि सोमोन्दै गहपुराव थांनानै बाथ्रा बुंथिंलाय दख'ना फैखोनानै हासिबजों बुज्राव हरजाया नामा बिसोरो? गाबोननिफ्राय लानानै 11 तारिखसिम जोंना फिजिकेल टेस्ट जागोन। बे फिजिकेल टेस्टनि गेजेरजों जोंनि जा जेनुइन माबाफोर मा होनगोन इन्टारभिउ बाहागो लाग्राफोर बिथांमोनखौ जोङो सायख'नाय जागोन। बेवहाय खुनु माइकआप जुजाय जानाय नङा। जाय जेनुइनलि पास जागोन बेनो साख्रिखौ मोनगोन। गतिके थांनाय 4 बोसोराव महानगरी चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव फ्राय 8,000 मानसिनो जोङो साख्रि होनो हाबाय। बेयो जेनुइनलि होदों, एखेबारे क्लिन जादों। बेवहाय रावनोबो जों गरसेबो थाखा जोङो गारहोनानै खोमानानै न'खरनि धन सम्पति फाननानै साख्रि होआखै लाहोआखै। बिराद मोजां जादों। गतिके बेबो जागोन। फार्स्टआव बर' हारिखौ फाननायनि सोमोन्दै आं बुंनि। हाग्रामाया बर' हारिखौ फानदों ना जोंनि प्रमद बर' बिथाङा बर' हारिखौ फानदों नोंथांमोना बिजिरना नाय। 2020 मायथाइनि 15 डिसेम्बराव जों जेब्ला सरकारखौ दायो मानगोरा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिथाङा सोरनि आथिंखौ हमहैदोंमोन? हारिखौ फाननो थाखाय, नङा होमबा? बिथाङा हारिखौ फाननो थाखाय सोरनिबा आथिंखौ हमहैदोंमोन। बिनि सिगां गावनि गादिखौ जुगामि लाखिनो थाखाय रोजा रोजा मानसिनि थैनि बानाजों गेलेनानै, नङा होमबा? बर' अना-बर' कनफ्लिक्ट लाबोनानै जे बियो अना-बर' मोनसे सृष्टि खालामफ्लानानै अना-बर'फोरखौ एमपिआव हरनानै गाव सिफ जानानै थाबाय थादोंमोन। नै दाखालि जेब्ला पावारा जोब्बाय अना-बर'नि अना-बर'नि लिडारा हिराचरनियाजों आखाइ हमनानै दा आरो गुबुन मोनसे राजखान्थि खालामनो नागिरबाय। आरो मोनसे माबाया जादों जाय एनडिपिफ्रा 34 बोसोर सोमावसारनायनि उनाव मोनसे एकर्डनि गेजेरजों सान्थि गायसननो नागिरदों। बे सान्थिखौ बियो फोजोबस्रांनो थाखाय एकर्डनि बेरेखायै केस होदों। नंगौना नङा? आंनियाव रेकर्ड दं। एकर्डनि बेरेखायै केस होदों। बे केस होनाया मानि थाखाय? हारिखौ फोजोबनोथ' बे बुथारनो थाखाय नागिरदोंमोन। आरो बिनिफ्राय मोनसे बयनिख्रुइ गिदिरसिन बाथ्रा दंबावो। बेखौ दिनै बुंला, आं उनाव बुंनोसै। बेखौ बुंबा एसे दावराव जागोन। इलेक्सन खाथियावसो बुंनोसै आं। मा होनदों? मेक बड'लेण्ड ग्रेट एगेन। मेक बड'लेण्ड ग्रेट एगेन। डिस्ट्रय बड'लेण्ड एगेन होननाय मोनसेसो जादों बेना। मानोना हिन्दु ख्रिस्टियान रानदोंमोन हाग्रामाया बर'खौ, सा सोनाब रानदोंमोन बर'खौ, सानजा खोला रानदोंमोन बर'खौ, सानजा सोनाब सा खोला रानदोंमोन। बेफोर गासिबो हाग्रामानि पलिसि जोबमोन। डिभाइड एन्ड रुल खालामनानै गावनि गेजेरावनो हारिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे बिथाङा साल दङमोन। जाहोनाव बिथाङा बिआरटिएफ जोनोम होदोंमोन। बै बिआरटिएफआ खिन्थु आनडिसक्ल'ज गोनां जायोबा बेखौ डिसक्ल'ज खालामनानै माबा मोनसे मावगोन बे मोनसे अबस्थायाव लांदोंमोन। बेफोर दुखुनांथाव गासैबो पलिसिखौ जोङो मिथिनायखायनो हारिया दाजोबथोंसै होननानै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि एकर्डखौ खालामनाय जादों। गतिके गासैबो हारि बुथारनायनि पलिसिया हाग्रामानि। आरो 2 नाम्बार कुइसना मामोन नोंथांना?